लाइथांनाय 30 एप्रिल सालमारिनि सानजा जराव राजाखर आगुलिनि सालबागान आमचायो उषा बाजारनि भारत रत्न क्लाबनि कमथिंनाय दुर्गा प्रसन्न देव कगै बुथारजाखमानि पातिमुंनो चेरि नायथांनि सांग्रं सालनि सानजा जराव झारखंड हास्टेनि आकाश कर्नो नायमथांग्रो रमै बिरखुंबाइखे कमनरै तुबुखा जासालनि फुङो राजाखर आगुलिनि एमबिबि एयारपोर्ट तिख्लाई इरिफाइका आरनि सिमि जीबीपी साखामनगो tlangै साग्रक नायरिखा सावैमानखा जीबीपी साखामनगो साक नायरिमानि यागुलो बन सीजीएम केरंनगो तिसका नायमाथांग्रो रिमान्ड तुबुयै कग्लाम सिंजाकनाय आशालो एनसीसी थानानि बोखाक्तै अकक्तमानो सावैमानखा